हिन्जावनि सुवा सुथियावहाय गोरलै गोरलैखौ जनायावहाय बियो न' गोजौआव हाबनांदों आंखौ बुंथबावलासो रायजोफोर इउपिपिएल लाइमोन गांखंनि दैदेनगिरि अशक गयारिखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। क'क्राझार समस्तियाव लरेन इस्लारिया देरहायोब्ला इउपिपिएलनि पिक्सारखौ मबाइलजों फट' खेबनानै हासुलानो ओंखारदों मिथिसार बरगयारि बिथाङा गावनि फेसबुक पेजाव भिडिअ'नि गेजेरजों गोबां बाथ्रा बुंबावदों दे रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअ'खौ जोबजासिम नायोब्ला मिथिसार बरगयारि बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङै मोनथिना लानो हागोन। दा बिनि सिगाङाव नोंथांमोना बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि सोमोन्दै माखासे बाथ्रा फोरमायदों। नोंथांमोना बिथांनि फोरमायनाय सुंद' भिडिअ क्लिप्सखौ नायनानै लाग्रोलाय। दा मोनसे खोथा आं बुंनो लुबैदों रायजो राजानिसिम आरो बेखौ बयबो एसे ध्यान होनानै खोनासङोब्ला आं जोबोद मोजां मोनगोन। इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा मैया आं नायदों जाहा जोंनि सिडली समस्तिनि बिजाथि इउपिपिएलनि रनजित बसुमतारिया बहाबा मोनसे पाब्लिक मिटिङाव बियो बुंदों जे 125 एमेन्डमेन्ट जानो थांगासिनो दङ दिल्लीयाव पार्लियामेन्टआव आरो बे एमेन्डमेन्ट जायोब्ला नैबे सरकारा बायफिनगोन एन्टेरिम काउन्सिल जागोन एन्टेरिम काउन्सिल जायोब्ला इउपिपिएलनि सरकार जाफिनगोन आरो हाग्रामानि सरकारा धंस जागोन बायदिसिना खोथा बुंदों। बियो जोबोद लाजिनांथाव माने बक्तब्य बा स्टेटमेन्ट होननानै आङो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंनो आगोलदों। 125 एमेन्डमेन्ट जानांगौ जोंबो लुबैदों। दा मा दङ बे 125 एमेन्डमेन्टआव? बेवहाय बुंनाय दङ जे 6 शिड्युल काउन्सिल जोंनि बिटिसिल' नङा जे 10था नर्थ इस्टआव 6 शिड्युल काउन्सिल दङ जाहा कार्बि आंलं काउन्सिल ओरैहाय डिमा हासाव ओरैहाय त्रिपुरानि बेनिफ्राय मेघालयआव 3 दङ गार' खासिया आरो जयन्तिया बेनिफ्राय माबायाव दङ जाहा मिज'रामाव 3 लाइफोरनि थाखाय मोनसे माराकफोरनि थाखाय मोनसे लाइ माराक आरो साकमा बे 3 दङ। बे गासैबो 6 शिड्युल काउन्सिलाव दिनैनि दिनाव पन्चायती राज इन्स्टिटिउट गैया माने पन्चायत गैया। दा बेवहाय बे 125 एमेन्डमेन्टआ जुदि जायो अब्ला 6 शिड्युलाव पन्चायत हाबसिगोन बेखौसो बुंनाय जादों। माने बिटिसिआवबो पन्चायतआ लागु जासिगोन। जाहा बिसिडिसि दङ बे बिसिडिसिआ अफिसियेलि दासिमबो कनस्टिटिउसनाव हाबाखै। पन्चायतआ जाहैबाय पिआरआइआ जाहैबाय बियो सांबिधानिक बुस्थु कनस्टिटिउसनेल बुस्थु। बे कनस्टिटिउसनाव हाबनाय नङाब्ला बे जायगायाव लागु जाया। दा बिसिडिसिखौ जोङो बै समावहाय ग्राम ओनसोलाव जाहा खामानि मावनांगौ होननानै चिफ मिनिस्टारनिफ्राय एप्रुभाल लानानै जोङो गभर्नरनि एप्रुभालजों बिसिडिसिखौ दानानै दोनदों आरो बेजोंनो दिनै जों सालायगासिनो दङ। 125 एमेन्डमेन्ट फैनाय लोगो लोगो बेवहाय जुदि बेखौबो सोफायो पिआरआइखौ अब्ला जोंहा बिटिसिआवबो पन्चायतआ जासिगोन आरो बे पन्चायतनि थाखाय बै समावनो 2013 सनावनो जोङो आयेन बानायनानै 2 टायार दिनैनि दिनाव पन्चायतआ 3 टायाराव सोलियो जिल्ला परिषद आन्चलिक परिषद आरो गाव पन्चायत 3 लेयाराव। दा जोंनाव जिल्ला परिषदखौ नाङा होननानै जोङो गाव पन्चायत आरो आन्चलिक परिषद बे 2 टायारखौ लानानै जोङो आयेन बानायनानै आसाम सरकारनो होनानै दंखायो। बे रोखोमै जाहैगोन। दा बेनि थाखाय गभर्नमेन्ट बाया आरो बिसोर मा बुंदों समस्तिया 60था जागोन। बेवहाय गोदो जोङो नेगसिएसनाव बिटिसि नेगसिएसनावनो जोङो 60था बिदों। 60था बिनायनि जुक्तिया जाहैबाय रिजना जाहैबाय जे दिनै सासिन देश जेनेब्ला हमनानै ला सिक्किमनि जनसंख्याया जोंनि बिटिसिनि आधाबो नङा किन्तु बेवहाय जिहेतु मोनसे देश जाबाय 60था समस्ति दङ। दा मोनसे कमन माने बिश्वास बा कमन मोनसे आइडिया ग्र' जादों जे इन्डियायाव मोनसे स्टेट जानोब्ला 60था समस्ति जानांगौ बा जायो। ओंखायनो जोङो बै समावनो बिटिसिआव 60था समस्ति बिदोंमोन नाथाय जोङो 40थाल' होदों। दा बेनि उनावहाय बिपिएफ दोलो हिसाबै जोङो रेजलिउसन लादों बिपिएफआ आरो भारत सरकारनो जों दाबि जनायदों जे बिटिसिनि 40था समस्तिखौ 60था खालामनांगौ। काउन्सिलावबो जोङो सिद्धान्त लादों आरो बे हिसाबै 2020 सनाव
बिटिआर सुक्तियाव बे बुस्थुखौ भारत सरकारा मेनसन खालामना होदों कि बिटिसिआव 40टानिफ्राय 60टा समस्ति खालामनाय जागोन दा बिथांमोनहा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा रायजो राजानि सिगाङाव बे खोथाखौ भुलै फोरमायगासिनो दङ रायजो राजानि भट लानो थाखाय जे 125 एमेन्डमेन्ट जायोब्लालायनो 60टा समस्ति जासिगोन आरो बे सरकारा बेखौ सिफायनानै गोदान माने सरकार दासिगोन गोदान इलेक्सन जागोन बे भुल खोथा समस्तिखौ बारायनानै दोनगोन 60टा जुदि भारत सरकारा संबिधानाव एमेन्डमेन्ट खालामनानै बे प्रप'जालखौ लाबोयो अब्ला जोंनि बिटिसिनि 40टाखौ 60टा समस्ति बानायफिनगोन आरो बेखौ जेब्ला इलेक्सन सम फैयो बिटिसिनि इलेक्सना 2030 सनाव बे समावहायसो बे 60टाजों इलेक्सना जागोन बेवहाय खुनु दानि बिपिएफ सरकार बाया इन्टारिम गभर्नमेन्ट बाहाय जाया बेखौ समग्र बिटिसि बाखि रायजो राजाफ्रा गोसोआव लानाया मोजां दिनै आं खाम्फा बरगयारिया बे खोथाखौ दिनै बुंदों बे खोथाया सयथ' नंगौना नङा नोंथांमोनहा उनाव नुबाय थागोन बे 60टा समस्ति बानायनायजों लोगोसे बे सरकारा बाया बाहाय इन्टारिम काउन्सिल फैया बेनिफ्राय बे माबायावनो माखासे माने फिसा फिसा सोफादेरनाय फैगोन 125 जुदि एमेन्डमेन्टआ फैयो दा बेफोरनि गेजेरावहाय बिथांमोनहा गोबां माबा माबि बुंदों आरो आं खोनानो मोनदों जाहा मानव गेदेर आगोलनि चिफ आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा मोनसे खोथा बुंदों जे वान नेशन वान इलेक्शन येस बे जाहैबाय दिनै बिजेपि आरो दानि भारत सरकारनि मोनसे पलिसि जे इलेक्शन ओरैबायदि जाबाय थायो बेहाय सम नस्त जायो रिसोर्सेस नस्त जायो दा ओंखायनो वान नेशन वान इलेक्शन खालामनो थाखाय पार्लियामेन्टआव सिद्धान्त लादों आरो बै समावनो जोंनि दिनावहाय बे पलिसिखौ सापर्ट खालामनानै जोङो बिटिसिनिफ्राय बिपिएफ सरकार थानाय समावनो बेखौ सापर्ट खालामनानै जों रिजलिउसन लानानै भारत सरकारनो हरदों दा बे हिसाबै बे जामारोब्लाबो नैबे सरकारा बायनांगौ खोथा गैया बे पार्लियामेन्ट इलेक्शना 2029 सनाव जागोन नेक्स्ट पार्लियामेन्ट इलेक्शना अब्ला दानि जानो गोनां जि 2026 नि जि एसेम्बलि इलेक्शन बे समग्र बुस्थुफोरखौ सालिजारि खालामनानै भारत सरकारा वान नेशन वान इलेक्शन जुदि खालामो अब्ला पार्लियामेन्ट आरो एसेम्बलि इलेक्शनखौ खालामनो हागौ जयै आरो काउन्सिल इलेक्शन पन्चायत इलेक्शन आरो मिउनिसिपाल इलेक्शन बेखौ गासिबो ज' खालामनो हायोब्ला समग्र देशआवनो रिसोर्सेस भाबै बहुत बासायगोन टाइम हिसाबै बहुत बासायगोन खारन इलेक्शन जायोब्ला मोनसे पार्टी आरो अन्य पार्टीनि गेजेराव गोबां आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट नांलायनाय बेफोर जायो दा बेफोरनिफ्राय गोबां माने मोजां परिस्थिति बानायनो सम फैगोन आरो बेखौ वान नेशन वान इलेक्शन जुदि खालामो आरो बेहाय काउन्सिलनि इलेक्शनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो पन्चायत इलेक्शनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो मिउनिसिपाल इलेक्शनाबो जुदि अन्तर्भुक्त जायो अब्ला जोंनि काउन्सिलाव मोनबा इलेक्शन जायो बिपिएफ दोलोआ दिनैनि दिनाव बिटिसिआव बयनिख्रुइबो शक्तिशालिसिन राजनैतिक दल जानानै दङ बेयो गाव हारसिङै शक्तिशालि होननानै बे नङा रायजो राजानि समर्थन नोङो बर'खौनो बुं मुस्लिमखौनो बुं राजबंशीखौ बुं बङालि बुं गुरखा बुं आदिबासि बुं गार' राभा सुत्रधर राजबंशी जिमान जाति गस्थि दङ बड'लेण्डआव बयबो बिपिएफनो थांनाय काउन्सिल इलेक्शनावबो समर्थन होदों आरो एइबार एमएलए इलेक्शनाव बांसिन समर्थन खालामनानै बिपिएफखौ बांसिन राजनीतिक भाबै शक्तिशालि खालामनो आरो बिटिसिआव मोजां खामानि मावनो बयबो दिनैहाय ग्रोम ग्रोमै ओंखारदों गतिके बे फैगौ बिसायख'थियाव बिपिएफआनो जि 11थायाव गेलेदों बेवहाय 11थायावबो देरहागोन आरो एनडिए हिसाबै जि 15था दं 15था सिट दङ बिटिसिनि सिङाव बे 15थायाव एनडिए हिसाबै नै बे मानसिनि खोथाखौ आङो दहाय नुदों निउसावहाय बड'लेण्ड रादाब निउसावहाय बे मानसिखौथ' आङो फटक साफायना हासुलासिगोनसो अबे गनखायावहाय अबे खर'गारि नुदों लरेन्सआ पाब्लिकनि खामानि मावनाय लरेन्स इस्लारि माबा गयारि ना माबारि मिथिबाय आंखौ मिथिया
लरेन्स बै समावहाय बिसमुरिनि हरै साहा गामियाव थांनानै बियो मिथिबाय लामा दालां गासिबो मोजां मोजां आं खालामना होगोन होनना बुंदों अबे गन्थाव खालामदोंमोनलाय गन्थाव खालामाखै बियो बुरबक साला अशक गयारि ना मा गयारि सिथोब लरेन्सनि अशक गयारिनि फट'खौ आङो देरहायोब्ला जुदि इउपिपिएलआ जुदि देरहायोब्ला नोंसिनि फट'खौ आङो साफायनानै हासलागोन सिदाखा आरो जानला मोनला बाहाय बुजिया सोमजिया खोथा बुंनाङा बुरबक लरेन्सनो सोर फाग्ला भट होगोन लरेन्सनो जाय अबे गामिनियाहाय भट होगोन होनबा बेखौ आङो देखा देखि बुंनो हायो गामि मोनब्रै मोनबानि बारा लरेन्सनो भट होआ बुरबक नोंलाय सोरलाय बुरबक साला मैया दाख्लैनि फैनाय मानसि नोङो आङो जायगानि मानसि आङो एलेखा बेरायो आङो एलेखा गिदिङो नों अबेनि बुरब नोंलाय मैया साला बै समावहाय नोङो एमसिएमएलए इलेक्सन जानायनि सिगां नोङो जोंनि बिपिएफआवहाय नोङो हाबनो नागिरदोंमोन नोङो लामा नागिरदोंमोन मिथिबाय दा मिथिगौ अशक गयारि बुरबक साला बोरमा साग्ला सैमा खि नोङो बिपिएफआव नोङो हाबनो नागिरदोंमोन बै समावहाय इलेक्सन जायैनि सिगां जोंसो नोंखौ सोआखै नोंखौ लाबोआखै नों बायदि बोरमा साग्ला अफ्रि जाग्रा मानसिखौ जोंनो मा नांगौ बुरबक साला आरो फैलानि जाखिनि मैयाहाय नमिनेसन होनायावहाय फैला बर' गैयाजे होदोंमोन नमिनेसन मैयाहाय साफा माथो गासिबो सुवा सुथि जाखानाय गोजा सुवा सुथि मानसि आरो दंबावोसो सासे दङ न' गोजायाव हाबनांनाय नामखौ आं बुंथ'ला हिनजावनि सुवा सुथियावहाय गोरलैखौ जनायावहाय बियो न' गोजायाव हाबनांदों आंखौ बुंथ'बावलासो सुवा सुथि मानसिया बुहुद दङ फैलानि माबायावबो आयौ इउपिपिएलआवनो बांसिन सुवा सुथि जानाय मानसि दङ ओमफ्राय बिपिएफनि मानसिखौसो मा सुवा सुथि मुदारु बुनाय मानाय होनना बुङो नोङाबा इउपिपिएलआवनो बांसिन दङ सुवा सुथि मानसिया बुंथ'लासो आङो नाम बहन बुंनो हायो इउपिपिएलनि मानसिखौहाय सोर सुवा सुथि सोर गाज्रि आखलनि मानसि आसि थुयै बुंनो हायो आङो मिथिबाय दा